खुलुमबाय। मैया तामुलपुर जिल्लानि भुटान बर्डाराव थानाय सिमलिगुरिनि पाउलुस बसुमतारी मुंनि सासे बर' सुबुंखौ मैदेरा बुथारलांबाय। मैया बिटिसि सरकारा मोनसे डिसिसन लादोंदि बिटिसिनि एमसिएलए आरो लोगोसे इएमफोरनि बेथनखौ फैगौ 6 दाननि थाखाय 30% दाननाय जासिगोन एबा खमायना होनाय जासिगोन आरो बे थांखिखौ मैया लानाय जादों। जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला इरान, आमेरिका आरो इजराइलनि दावहानि थाखाय एमसिएलए इएमफोरनि बेथनखौ 30% खमायना होनो बिटिसि सरकारा थांखि लादों आरो बे डिसिसनखौ मैया लाबाय। एक्चुवेलि बिटिसिनि एमसिएलए आरो इएमफोरा बेसेबां बेथन मोनो बेखौ अफिसियेलि पाब्लिकलि फोसावना होनायखौ जोङो दिनैसिमबो नुनो मोनाखै। अब्लाबो बिथांमोना मान्थलि 80,000निफ्राय 1,30,000सो मोननो हागौ। बिटिसिनि एमसिएलए आरो लोगोसे इएमफोरा बेसेबां बेथन मोनमारो नोंथांमोना जुदि मोनथियोब्ला कमेन्ट खालामनो दाबाव। बर'नि एमएलए बिस्वजित दैमारि बिथाङा दा खैफोदाव गोग्लैगोन नामा बेखौ जोङो दा उनावसो नुनो मोनसिगोन, मानोना बिथांनि एगेन्स्ट इलिगेलि साख्रि होनायनि दाय फोनांदों आरो लोगोसे बिथांनि एगेन्स्ट रां जानायनि दाय फोनांनायखौ जोङो ससियेल मिडियाफोराव मैया नुनो मोनदों। बिस्वजित दैमारि बिथाङा खेबथाम एमएलए जानो हादों आरो लोगोसे बिथाङा खेबथाम एमपिबो जानो हादोंमोन आरो लोगोसे बिथाङा आसाम एसेम्ब्लिनि स्पिकारबोमोन। बिथाङा बिपिएफ पार्टिनि अन्नायजों 2008 मायथाइनिफ्राय 2014 मायथाइसिम एमपि जानो सुबिदा मोनदोंमोन आरो लोगोसे बिथाङा 2014निफ्राय 2020 मायथाइसिमबो बिथाङा बिपिएफनि अन्नायजों बिथाङा एमपि जानो सुबिदा मोनदोंमोन। नाथाय बिथाङा बिपिएफखौ नागारनानै नेशनेल पलिटिकेल पार्टी बिजेपिआव जइन जानानै एमएलए जानायनि उनाव दा बिथांनि एगेन्स्ट गोबां बाथ्रा ओंखारदों आरो बेफोर बाथ्राया थारैनो सैथो नंगौना नङा बेखौ जोङो उनावसो नुनो मोनसिगोन। आरो लोगोसे बिस्वजित दैमारि बिथाङा 5 जुन खालारखालि जुदि आसाम एसेम्ब्लियाव केबिनेट मिनिस्टारनि बिबान मोनाब्ला बिथाङा बिजेपि पार्टिखौ नागारनानै गुबुन पलिटिकेल पार्टियाव जइन जानो हागौ होननानैबो ससियेल मिडियाफोराव गोबां बाथ्रा ओंखारदों। बे बेसेबां सैथो जागोन बेखौ जोङो 5 जुन खालारनि उनावसो नुनो मोनसिगोन। थारैनो बिथाङा इलिगेलि साख्रि होदों ना होमाराखै आरो बिथाङा थारैनो कर'र कर'र रां कारापसन खालाममारदों ना खालाममाराखै बेखौ जों उनावसो नुनो मोनसिगोन। आरो लोगोसे थारैनो बिस्वजित दैमारि बिथाङा केबिनेट मिनिस्टार मोनाब्ला बिथाङा थारैनो बिजेपि पार्टिखौ नागारनानै गुबुन पलिटिकेल पार्टियाव जइन जामारगोन नामा बेखौ जोङो उनावसो नुनो मोनसिगोन। जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला आसाम एसेम्ब्लियाव गासै 10 जनसो बर' एमएलएफोर दङ। बेनि मादावनो सासेल' एमएलएआ आसामनि केबिनेट मिनिस्टार बिबानखौ मोननो हादों, नाथाय 9 जन एमएलएफ्रा दिनैसिमबो आसाम एसेम्ब्लियाव केबिनेट मिनिस्टारनि बिबानखौ मोननो हायाखै। 5 जुन खालारखालि 9 जननि मादाव आरोबाव बेसेबां जन बर'फोरा केबिनेट मिनिस्टारखौ मोनगोन बेखौ जोङो 5 जुन खालारखालिसो मिथिनो मोनसिगोन। शिबसागर जिल्लानि एमएलए अखिल गगै बिथांनि बिमा प्रियादा गगै बिथाङा मैया फुङाव रुंसारि जाबाय। बिथाङा 96 बोसोर बैसो जानानै बिथाङा मैया रुंसारि जालांबाय। अखिल गगै बिथाङा जेब्ला का आन्दलन खालामनानै जेल जानो गोनां जादोंमोन बे समाव बुरै बैसोबाबो 2021 मायथाइयाव जेल जानाय समाव अखिल गगैया शिबसागरनिफ्राय इलेक्सन गेलेनो केन्डिडेट दारायदोंमोन। बे समाव अखिल गगैनि बिमाया 91 बोसोर बैसोसो जाबायमोन। बे समावनो गावनि फिसालानि थाखाय न'खर न'खर हाबनानै अखिल गगै बिथांनो भट होनो थाखाय बिथांनि 91 बोसोर बैसो जानाय अखिल गगैनि बिमाया खावलायहैदोंमोन आरो लोगोसे अखिल गगै बिथांखौ जेलनिफ्राय उदां खालामनो नांगौ होननानैबो पाब्लिकलि बिथांनि बिमाया 91 बोसोर बैसोआव डिमान्ड खालामदोंमोन। आरो बिथाङा इलेक्सन केम्पेइन खालामनायनि जाहोनावनो अखिल गगै बिथाङा जेलाव थानानैबाबो एमएलए देरहानो हादोंमोन। अखिल गगैनि बिमाया जेब्ला 91 बोसोर बैसोमोन 2021 मायथाइयाव, बे समाव अखिल गगैनि थाखाय इलेक्सन केम्पेइन खालामनानै बिथांनि फिसाला अखिल गगै बिथांखौ अखिल गगैनि बिमाया देरहासार खालामहोनो हादोंमोन। नाथाय अखिल गगै बिथांनि बिमाया 96 बोसोर बैसो जानानै मैया रुंसारि जालांबाय। इन्डिया हादोरखौ 2047 मायथाइनि गेजेराव ड्राग्स फ्रि खालामनो थांखि लादों। Union home minister Amit Shah बिथाङा मैया बुंदों। बिथाङा बुंदोंदि इन्डिया हादोराव ड्राग्सखौ लाबोनोबो सुबिदा होनाय जानाय नङा आरो इन्डिया हादोरनिफ्राय गुबुन हादोराव बारहोनोबो सुबिदा होनाय जानाय नङा होननानै अमित शाह बिथाङा मैया बुंदों। बेखौ लानानै ड्राग्स फालांगि खालामग्राफोरखौ हमनो थांखि लाबाय। बेखौ नायोब्ला जायफ्रा ड्राग्स गान्जा फालांगि खालामबोदों, जायफ्रा दाबो खालामबाय थायो, बिथांमोना बे बिजनेसखौ गारनांसिगौ। मानोना बिजेपि पार्टिया जेखौ मावनो थांखि लायो, बेखौ बिथांमोना मावनानै दिन्थियो। जुदि बे फालांगिखौ नागारा, अब्ला जायफोरा ड्राग्सनि फालांगि खालामबाय थादों, बिथांमोना हमजागोना गेरान्टिखा। आरो लोगोसे आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव आरो बिटिसिनि गुबुन गुबुन जायगाफोराव दा ड्राग्स फालांगि खालामग्रा आरो लोगोसे गान्जानि फालांगि खालामग्राफोरखौ दा एरेस्ट खालामगासिनो दङ। इरान हादोरजों दावहा नांनाया दिनैसिमबो जोबनानै थाङाखै। मैया इरान हादोरा कुवेत हादोराव थानाय कुवेत इन्टारनेशनेल एयारपर्टआव मिसाइल आरो लोगोसे ड्रन गावहरदों, जायनि जाहोनाव इन्डियानि सासे सुबुङा थैनो गोनां जाबाय। बिथाङा कुवेत हादोरनि एयारपर्टआव खामानि मावोमोन। बिथाङा बहानि आरो बिथांनि मुङा मा, बेखौ दासिमबो मिथिनाय जाथ'वाखै, नाथाय बिथाङा इन्डियानि। आरो लोगोसे 63निबो बारा सुबुंफोरखौ जखम जादों होननानैबो जोङो मिथिनो मोन्दों। इरान हादोरा कुवेत हादोरखौ एटेक खालामदों, मानोना कुवेत हादोरा आमेरिकाखौ मदद खालामदों होननानै इरान हादोरा सन्देह खालामदों। आरो बेनि थाखायनो मैया इरान हादोरा कुवेत हादोरनि इन्टारनेशनेल एयारपर्टआव ड्रन आरो मिसाइल गावहरनायनि जाहोनाव इन्डियानि सासे सुबुङाबो मैया थैनो गोनां जाबाय। नेपाल हादोराव थांनाय साननैसोनि सिगां नेपालखौ दैदेनग्रा सरकारखौ लाइमोनफोरा आन्दलन खालामनानै होखारनो हादोंमोन आरो लोगोसे गोदान सरकार दानोबो खाबु होदोंमोन। आरो नेपालनि गोदान प्राइम मिनिस्टार बलेन शाह बिथाङा नेपालनि लाइमोनफोरनि मददजों बिथाङा नेपालनि प्राइम मिनिस्टार जानो सुबिदा मोनदों। आथिखालनि नेपालनि प्राइम मिनिस्टार बलेन शाह बिथाङा नेपालनि लाइमोनफोरनि अन्नाय मोननानै बिथाङा नेपालनि प्राइम मिनिस्टार जानो सुबिदा मोनदों। आरो लोगोसे बिथाङा फरायसा आफादफोरनिफ्राय मदद मोनदों, जेन जेटफोरनिफ्राय मदद मोनदों आरो बेबायदिनो दा बिथाङा नेपालनि प्राइम मिनिस्टार जानो हादों। बिथाङा 2026 मायथाइयावसो बिथाङा नेपालनि प्राइम मिनिस्टार जानो हादों। बिथाङा प्राइम मिनिस्टार जानाया बारा गोबाव जायाखै। नाथाय जोङो मैया मिथिनो मोननाय बायदिब्ला, जाय लाइमोनफोरा बलेन शाह बिथांखौ नेपालनि प्राइम मिनिस्टार खालामदोंमोन, बिथांमोनानो दा बिथांखौ रिजाइन लानो नांगौ होननानै लाइमोनफोरा मैया आन्दलन खालामदों। मानोना नेपालनि प्राइम मिनिस्टारा पार्लियामेन्टआव इन्डिया नेपाल बर्डार एबा सिमाखौ लानानै बुंदोंमोन दि इन्डियायाल' नेपालनि हाखौ सेयाखै, नाथाय नेपाल हादोरनि मानसिफोराबो इन्डियानि हाखौ सेदों होननानै बुंनाय लोगो लोगोनो नेपालनि लाइमोनफोरा नेपालनि प्राइम मिनिस्टार बलेन शाह बिथांनि एगेन्स्ट आन्दलन खालामदों। नेपालनि प्राइम मिनिस्टारा इन्डियानि हाखौ सेदों होनना बुंनायखौ नेपालनि लाइमोनफोरा मोजां मोनाखै आरो बेनिखायनो नेपालनि प्राइम मिनिस्टारा थाबैनो रिजाइन होनो नांगौ होननानै लाइमोनफोरा दाबि खालामदों। आरो लोगोसे नेपालनि अपजिसन पार्टिफोराबो प्राइम मिनिस्टार बलेन शाह बिथाङा रेजिगनेसन होनो नांगौ होननानै आरो लोगोसे खमा बिनो नांगौ होननानैबो लाइमोनफोरा आरो लोगोसे अपजिसन पलिटिकेल पार्टिफोराबो डिमान्ड खालामदों। स' नेपालनि प्राइम मिनिस्टारा रिजाइन लागोन ना लाया, बेखौ जों उनावसो नुनो मोनसिगोन। आरो लोगोसे रिजाइन लायाब्लाबो बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंनायनि थाखाय बिथाङा निमाहा लागोन ना लाया, बेखौ जोङो उनावसो नुनो मोनसिगोन। आसामाव गुबुन स्टेटनिफ्राय आरो गुबुन हादोरनिफ्राय गोबां फिथाइ सामथाइ जोंनि आसामाव फैयो। नाथाय गोबां फिथाइ सामथाइ जेरै थाइजौ, थालिर आरो मोदोमफुल, बेफोरखौ मोनहोनो थाखाय इथाइलिन गेस बाहायनाय जायो आरो लोगोसे केलसियाम कार्बाइड मुंनि केमिकेलखौबो बाहायनाय जायो होननानै जोङो मिथिनो मोन्दों। इथाइलिन गेसजों मोनहोनायखौ सरकारा पारमिसन होयो, अब्लाबो इथाइलिन गेसखौ डाइरेक्टलि होनो मोना होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो लोगोसे केलसियाम कार्बाइडखौ बाहायनो मोना। केलसियाम कार्बाइड मुंनि पाउडार एबा केमिकेलखौ बाहायना मोनहोनानै फाननाय फिथाइफोरखौ मोनजाफ्लाङोब्ला देहानि जेंना जानो हागौ, जेरै स्किननि प्रब्लेम जानो हागौ, गोबानो हागौ एबा गोबां बेरामफोर जानो हागौ होननानै जोङो मिथिनो मोन्दों। मानोना केलसियाम कार्बाइडआव आर्सेनिक आरो फसफरास थायो होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो लोगोसे केलसियाम कार्बाइड मुंनि केमिकेलजों मोनहोनाय फिथाइफोरनि गाबा गोमो एबा येल्ल'। आरो अरेन्ज गाबनि जायो आरो सायावल' मोननाय बायदि नुयो होननानै जोङो मिथिनो मोन्दों, नाथाय सिङाव गोराहैनो थायो। बेनिखायनो फिथाइ सामथाइफोरखौ दिनैनि सानाव जानला मानला बायनानै जाजाला। आरो जोंनि आसामाव गोबां जायगाफोरावनो गुबुन जायगानिफ्राय लाबोनाय फिथाइ सामथाइफोरखौ बन्द' खालामनायखौबो जोङो नुनो मोन्दों। मानोना गोबां फिथाइ सामथाइफोरखौ मोनहोनो थाखाय एबा समायना नुहोनो थाखाय गोबां केमिकेल बाहायो होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो बेनि थाखायनो दिनै आसामनि गुबुन गुबुन जायगाफ्राव फिथाइ सामथाइफोरखौ लाबोनायखौ बन्द' खालामदों। बाजारफोराव जेसेबांखि गोमो कालारनि आरो अरेन्ज कालारनि जुदि नोंथांमोना फिथाइ सामथाइफोरखौ मोननाय बायदि नुदों, अब्ला बेफोर फिथाइफोरा बांसिनानो केलसियाम कार्बाइडजों गोमोन खालामजानाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव। दासिमनि रादाबा एसेनोसै। Thank you.